खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हिरण्मय काक्लारिनि थार बिजिरनाय नागिरनानै एबसुनि सोमावसारनाया दिनै नैथि सान। गुवाहाटी इउनिभार्सिटियाव मार्कशीट केलेंकारि 9 सुबुंखौ हमबाय। 15 आगस्टनि गेजेराव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामफिननांगोन। बङाइगावआव पन्चायत सेक्रेटारिखौ गावथारनाय जाथायखौ लानानै सासे सुबुंखौ हमबाय। दैबानाजों थैनायनि अनजिमाया बांनानै 32सिम बांदों आरो गोबां सुबुंफोरानो खहा जादों। NTA जों खुंजानाय UGC नेट 2024 आनजादनि कालारखौ फोसावफिनबाय। हरखाबै लोमसावबोनाय दैबानायाव गंसे टेंकआ गोदोनानै 7 जवानफोरा थैदों। नेपालाव हा गिसिखानायजों 7 सुबुंफोरनि जिउ खहा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गवालपारा जिल्ला दुधनैयाव 2 उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो बेनि बागै खौरां लानो थांनायाव गाग्लोबजानानै जिउ गोमानाय हिरण्मय काक्लारिनि थार बिजिरनाय एबा न्याय नागिरनानै एबसुनि बानजायनायाव क'क्राझारनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव साननैनि हाबाफारिजों खुद्रिसारनाय आरो दिन्थिफुंनाया दिनै नैथि सान एबा जोबथा। दिनैनि बे खुद्रिसारनाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जालांनाय बै जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बेनि हेंथायै सोरखारा दासिमबो गोख्रों राहा लायैनि थाखाय आरो हिरण्मय काक्लारिया न्याय मोनैनि थाखाय दुखु मोननाय फोरमायो। बेजों लोगोसेनो दुधनै जाथायाव सैनांनाय सुबुंफोरा थार बिजिरनाय मोनागौमानि सोमावसारनाया सोलिलांबाय थागोन होननानै दिपेन बर'आ बुंथियो। एबसुआ बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों जिनाहारि खालामग्रा हानजा धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आलीजों लोगोसे हिरण्मय काक्लारिखौ बुथारग्रा शेखबर आली आरो पारमिना बेगमखौ भारतनि आयेन बायदियै फासिनि साजा होनाय हानजायै जिनाहारि आरो इनायै बुथारजानानै बोलि जानांनायखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों थार बिजिरनाय होनाय बुथारजानाय हिरण्मय काक्लारिनि नखरनो 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजानाय सानैबो उन्दैसानो 5 लाख रां अनसुंथाइ होनांगौ होननानैबो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि 3 मे खालारखालि गवालपारानि दुधनैयाव 2 उन्दै बैसोनि बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामजानाय जाथायखौ लानानै 5 मे खालि दुथांनि नखरजों सावरायनो थांनायाव दायनिगिरिफ्रासो उल्थायै सिखा जं रुवाजों गाग्लोबनायाव हिरण्मय काक्लारिया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। नाथाय बे मुगैथाव जाथायखौ एबसुआ गोरलैयै लायाखै। बेनिखायनो बे जाथायनि हेंथायै दायनिगिरिफोरखौ फासि होथारनांगौनि दाबि खालामनानै थांनाय 22 मे, 27 मे आरो 24 जुनावबो एबसुआ आसाम नाङै हानजा सुरनाय आरो बनजार रेलिबो लाखांबाय। नाथाय आसाम सरकारा एबसुनि दाबिखौ दासिमबो मोनसेबो मावफुङैनि थाखाय मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों क'क्राझार नोगोराव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव सोमावसारनाय हाबाफारि बानजायफिनदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गेदेरथार मार्कशीट केलेंकारिखौ लोब्बा लानानै 8 सुबुंखौ पुलिसआ हमबाय। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव रांनि लेनदेन खालामनानै नम्बर बारायना होनायनि अजद दिखांनाया गोदान बाथ्रा नङा। बेनि गेजेरावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटाराइज सिस्टेम सामलायनायनि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरखौ रां लानानै फरायसाफोरनि नम्बर बारायना होनायनि बागै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबारखालि बरपेटायाव गेदेर बाथ्रा बुंदोंमोन। मार्कशीट केलेंकारिनि सायाव आसाम पुलिस आरो CIDआ जुथायै नायबिजिरगासिनो दङ होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन। ओरैहाय गिबि मन्थ्रिनि बानबुंथि आरो बिथोननि उनावनो बरपेटा पुलिसआ रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव गोख्रों सं दाननानै 8 दायनिगिरिफोरखौ हमदों। बे जाथायजों लोगोसे कलेज आरो फरायसालिनि फोरोंगिरि आरो मावफारियाफोराबो लोब्बा दं होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला बावैसो सान सिगां बरपेटा रडनि GLC कलेजनि 6थि सेमिस्टारनि आजिजुल हक मुंनि फरायसाखौ नंखाय नम्बर होनानै हमनो हादोंमोन। आसाम सरकारनि रोंगौथि थिसनथाइ आरो दारिमिन बिफाननि सिंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ लोब्बा लानानै बावैसो गोनांथार बिथोन फोसावदों।
बे बिथोन बायदियैनो 2 जानुवारि 2024 मायथाइनि सिगां इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव मुं रेबथुमनाय एबा रेजिस्टार खालामनाय साख्रि गैजायै लाइमोनफोरा रेजिस्टार खालामफिननो नांगोन। मख'जानाय खालारनि सिगाङाव रेजिस्टार खालामनाय लाइमोनफोरखौ 15 आगस्तनि गेजेरावनो इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव फिन रेजिस्टार खालामनो बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि बे समाव रेजिस्टार खालामफिननायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आसाम सोरखारनि सेवा सेतु पर्टेलनि गेजेरजों मुं रेजिस्टार खालामफिननायखौ मावनो हागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि रेजिस्टार खालामफिननो थाखाय गासैबो आनजाद उथ्रिसारनायनि सार्टिफिकेट, मार्कशीटनि PDF, बैसोनि फोरमानलाइ, अरायथा थाग्रा फोरमानलाइ, हारिनि फोरमानलाइ, EWS, PWD आरो गुबुन गुबुन फोरमानलाइफोरखौ साबमिट खालामनांगोन। बैसोनि फोरमानलाइ महरै जोनोम सार्टिफिकेट, मेट्रिकनि एडमिट कार्ड, फरायसालिनि जायखिजाया फोरमानलाइखौ आपल'ड खालामनो हागोन। बेबायदिनो अरायथा थाग्रा फोरमानलाइ महरै आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पासपर्ट, भटार कार्ड बायदिफोरखौ आपल'ड खालामनो हागोन। बेनि अनगायैबो ST, SC, OBC, MOBC फोरा गावबा गावनि हारिनि फोरमानलाइफोरखौ आपल'ड खालामनांगोन। रांखान्थियारि गोग्लैसोनाय थाखोफोरा EWS फोरमानलाइखौ आपल'ड होनांगोन। देहायारि नोरजिया सुबुंफोराबो सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरजों होजानाय गांसे PWD फोरमानलाइ आपल'ड खालामनांगोन। बेनि बागै गेबेङै मिथिनोब्ला 180034535574 आव फन खालामनानै एबा 809989872266 आव WhatsAppनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन। बेनि अनगायैबो RTPS assam@assam.gov.in आरो emp.sol.ops@gmail.com नि गेजेरजोंबो जगाजग खालामनो हागोन। बङाइगावआव पन्चायत सेक्रेटारिखौ गावथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै बङाइगाव पुलिसआ सासे सुबुंखौ हमबाय। बङाइगाव जिल्लानि खासिदबायाव जिपनसिला गामिनि पन्चायतनि नेहाथारि चन्द्रकान्त दासखौ गावथारनाय जाथायखौ लोब्बा लाना बारग' पन्चायत आफादगिरिनि फिसायखौ पुलिसआ हमबाय। बबेखानि हमजानाय सुबुंखौ बारग' पन्चायत आफादगिरिनि फिसाय येसबर नार्जारि होननानै सिनायथि होदों। नोजोर होनो गोनांदि थांनाय 26 जुन खालि पन्चायत सेक्रेटारि चन्द्रकान्त दासखौ दुथाङा गावथारनायनि बागै पुलिसआ दासिमबो खुगा सियाखै। नाथाय शुक्रबार खालि हराव बङाइगावनि एडिशनेल SPनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया अबयापुरियाव थानाय चन्द्रकान्त दासनि न'आव थांनानै नुजाहैयो। पुलिसआ येसबर नार्जारिखौ हमनायनि बागैबो जेबो खेंफोरथि होआखै। मख'नो गोनांदि मा जाहोननि थाखाय बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जालांखो बेयो दासिमबो रोखायाव फैयाखै। येसबर नार्जारियाबो बेनि बागै जेबो रोखोमनि खेंफोरथि होआखै। आसाम हादाबसा बोथोर सामलाय खुंथाया शुक्रबारखालि दैबाना साग्लोबनायनि जाहोनाव खहा जानायजों लोगोसेनो थैनाय सुबुंनि अनजिमाखौ बांनानै गासै सा 32सिम जाहैदों होननानै फोरमायदों। थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरा सा 1,37,842 निफ्राय सा 1,07,385सिम खमायबोनायखौ नुनो मोन्दों। दासान्दि गंबा जिल्ला कामरुप, धेमाजि, करिमगन्ज, काछार आरो बरपेटा जिल्लाफोराव दैबानाजों गं 14 रेभिनिउ बेंखननि सिङाव थानाय गं 383 गामिफोरा मैखोमै खहा जादों। बेनि अनगायैबो ASDMA दैबानानि जाहोनाव गासै 683.02 हेक्टरनि आबादफोरा खहा जानायखौ फोरमायो। आइजो आरो गथ'फोरजों लोगोसे गासै सा 14,073 सुबुंफोरा काछार आरो बराकनि गोबां जायगाफोराव 100निबो बांसिन रिलिफ बादा लुनानै रैखाथिनि आंखालजों जुजिनांनायखौ नुनो मोन्दों। बरपेटा, धेमाजि, कामरुप आरो करिमगन्ज जिल्लाफोराव गासै 83,193निबो बांसिन जुनारफोरा दैबानाजों खहा जायो। लोगोसेनो धेमाजि, बङाइगाव आरो बरपेटा जिल्लाफोरनि बायदि जायगाफोरा लामा सामाफोरा खहा जादों। नेशनेल टेस्टिं एजेन्सि एबा NTA जों खुंजानो गोनां UGC नेट 2024 आनजादनि खालारखौ शुक्रबारखालि फोसाव बिलाइनि गेजेरजों 2024 नि 21 आगस्तनिफ्राय 4 सेप्तेम्बरनि गेजेराव जागोन होननानै फिन फोसावफिननानै होनाय जायो। 2024 नि जुन दानाव खुंजानाय आनजादा
अफलाइननि गेजेरजों खुंजादोंमोनब्लाबो फिन जानो गोनां गासैबो आनजादफोराव कम्पिउटार बेस्ड टेस्टनि गेजेरजों जागोन होननानै फोसावनानै होयो। थांनाय 18 जुन खालि खुंजानाय आनजादाव अफलाइन जादोंमोनब्लाबो गोबां दावराव दावसि जानायनि थाखाय सोलोंथाइ बिफाना आनजादखौ बोखांनानै लाफिननाय जायो। बबेखानि सोलोंथाइनि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ आनजादनि सोंलु बिलाइयाव डार्क नेटनि गेजेरजों बायजोआव गोसारलानायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होदोंमोन। लादाखनि नयमा ससल ओनसोलाव थानाय लाइन अफ एक्सुएल कन्ट्रलनि साखाथियाव सनिबारखालि दावबायगासिनो थानाय गंसे आर्मिनि टेंकआ हरखाबै लोमसावबोनाय दैबानायाव गोदोनायनि जाहोनाव टेंकआव गाखोनाय 7 जवानफोरा जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया हरनि 1 रिंगासो समाव मन्दिर मरनि साखाथियाव जादोंमोन होननानै सोरखारि मावफारियाफोरा फोरमायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला T-72 टेंकआ जेब्ला 7 जवानफोरखौ लानानै दैमाखौ बारदोंमोन अब्लानो हरखाबै लोमसावबोनाय दैमानि जाहोनाव बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। टेंकआव गाखोनाय 7नि गेजेराव सासेया जेसिअ'मोन आरो गुबुन माखासेफोरा सरासनस्रा जवानफोरमोन। दासान्दि बिसोरनि सासे जवाननि सह'खौ मोननाय जाबाय आरो गुबुन माखासेनि सह'खौ नागिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथायनि बागै मिरुनि नखर मन्थ्रि राजनाथ सिंहआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसेनो बिसोरनि नखरनि फारसेबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायहरदों। नेपाल रायजोआव हा गिसिखानायजों सासेनि सुबुंफोरा जिउ खहा जानाय दुखुनांथाव जाथायखौ जायगानि मावफारियाफोरा फोरमायनानै होदों। गुल्मी जिल्लानि मल्लिका ग्रामीण नगर ओनसोलाव गंसे न'आ हा गिसिखानायजों होसिनजानानै नखरसेनिनो 7 सुबुंफोरा जिउ खहा जायो। मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन देबिराम आरजल सिन्हुआ रादाब एजेन्सिनो गोबां अखा हानानै हा गिसिखानायनि जाहोनाव बेबादि दुखुनांथाव जाथाया सोमजिदों होननानै फोरमायनानै होदों। थैनाय सुबुंफोरनि सह'खौ बोखांनानै मोननाय जाबाय। नेपाल रायजोआव 10 जुननिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे लान्थ्रियै अखा हानायनि जाहोनाव दासिमहालागै थैनायनि अनजिमाया गासै सा 34सिम जाहैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।